दिनै दुलाराय बे बिटिसि ओनसोलाव आं बर'फोरनि खोथाखौ होनग्रोनोसै जेसेबां बर'फोर गामि दङ बैफोर गामिफ्राव गिदिं नायनानै जों नुबाय रायजो राजाफोरनिफ्राय मिथिबाय रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ जों बुजिनो हाबाय जे दिनैनि दिनावहाय बै बर'नि गामिफ्राव बिपिएफनि न'खरा खोब बारा दङब्ला न'खरब्रै न'खरबा सयगिरि आरो बिराद गिदिरथार गामि दंबा बेवहाय 10-15 गिरिल'सै आरोखि बिपिएफआ रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जों दिनै बुंनो हाबाय दिनै दुलाराय बिटिसिआव जेसेबांखिनि बर' मानसिफोर दं बे बर'फोरनिनो 80%आ दिनै सोलायनायखौ लुबैनानै परिबर्तनखौ लुबैनानै इउपिपिएल हान्जानो भट होनो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि जायगायावबो ओरैजाय जादों जोंनि समस्तिया जाहैबाय कख्लाबारि समस्ति 22 नं कख्लाबारि समस्ति बाक्सानि दा बेवहाय बिपिएफनि केन्डिडेटआ जाहैबाय धीरेन बर' नोंथांमोननि बे जायगानिनो आगुनि एनडिबिनि दैदेनगिरि बे जाहैबाय बिपिएफनि केन्डिडेट जोंनि 22 नं कख्लाबारि समस्तियाव आरो जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटआ जाहैबाय जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद बर' सारानो दाखालि मा जाबाय धीरेन बर' आरो जोंनि जायगानि एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथांमोना मोनसे जायगायाव केम्पिं खालामनो थांदों बिथांमोनाथ' दिनैनि दिनाव बेबायदि इसिबां गेदारिं खालामनानै रायजो राजाफोरखौ लानानै मिटिं खालामनो हायाखै मिटिं खालामाखै मानोना बिस्रा सन्देह दङ जे जोंनि मिटिङाव रायजो राजाफ्रा फैनाय नङा होननानै दिनैसिम बिथांमोना बेफोरबायदि मिटिं मोनसेबो लानो हायाखै लायाखै आरोखि दा ओंखायनो गामि गामि थांनानै बिसोर केम्पिं खालामहैदों दाख्लै थांबाय मोनसे गामियाव केम्पिं खालामनो दा बिसोरनि केम्पिंआथ' ओरैजायसो रायजो राजा नोंथांमोन जिहेतु बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै इलेक्शन केम्पिं खालामनो एजेन्डा गैया डेभेलपमेन्टनि खोथा बुंनानै बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो हालिया मानोना बे 17 बोसोराव बिथांमोना 17 बार रायजो राजाफोरनो खोथा होबोबाय बिसायख'थि मोनफैबा देग्लाय जोंनो भटखौ होदो देग्लाय बोसोराव जों नोंथांमोननि लामाखौ खालामथारनोसै बेबायदिनो बिसायख'थि जोबलांलायबाय नेक्स्ट बिसायख'थि फैलायबाय एमएलएनि बे समावबो बुंलायबाय एबार जों गासैनोबो जब कार्ड आरो न'नि आइडिखौ होजोबसिगोन नोंथांमोननि लामाखौबो जों मावना होसिगोन होनलायबाय इलेक्शन जोबलायबाय आरो जेबो मावाखिसैलाय दा ओंखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ डेभेलपमेन्टनि खोथा बुंनायखौ खोनासंलिया डेभेलपमेन्टनि खोथाखौ बिथांमोना बुंनो हालिया ओंखायनो बिथांमोना देग्लाय मोनसे एजेन्डा दिहुनदों बे एजेन्डाया जाहैबाय बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआव जेबो गैया प्रमद बर'आ रायजो राजाखौ थगायबाय बर'फोरखौ फोथाय खेबस' खालामबाय होननानै दा बेबायदिनो जोंनि मोनसे जायगायाव मोनसे गामियाव बै धीरेन बर'जों एमएलएजों केम्पिं खालामनो थांदोंमोन बारा गोबाव जायाखै केम्पिं खालामनो थांनायाव बे एखे खोथाखौनो बुंहैबाय बिथांमोना जे बिटिआर एकर्डआव जेबो गैया दिनै एनडिबिनि जा एकर्ड बेखौ एबसुआ प्रमद बर'आ हाइजेक खालामबाय बे बिटिआर एकर्डआव जोंनि एनडिबिफोरनि थाखाय जेबो दफा गैया होननानै बुंहैबाय धीरेन बर'आ दानिया रायजो राजाफ्रा मा खालामदों बिथांमोनखौ मोनथिखानानै रायजो राजाफ्रा लोगोआवनो माखौ लाफाखादों बिसोर एमअसखौ मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बै लेखा जे दङ बै बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया गासैबो रोखा लिरनाय दं बर'जोंनो रायजो राजाफ्रा बेखौ लाखादोंमोन आरोखि दाना बिदि बुंनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा गसंनानै बुंबाय नोंथाङा 9.2 आव नाय एनडिबिनि थाखाय बेवहाय मा दं मा लिरनाय दं मा लिरनाय गैया नोंथाङा नुगोन नोंथाङा एनडिबिनि सासे दैदेनगिरि जानानै सासे सिगनेटरि जानानै बेखौनो फरायनो रोङा नामा 9.92 आव नाय नोंथाङा एनडिबिनि थाखाय मा लिरनाय दं मा लिरनाय गैया होननानै बुंबाय रायजोफ्रा बेबायदिनो बिथांमोना आमुक गैया थामुक गैया ओरै गैया होनबाय थादोंमोन दाना बै रायजो राजाफ्रा बिसोरनो मोनफ्रोमबो बिसोरनि बुंनायनि फिननायखौ बे एमअसआव नायै होबाय जोबथारनायाव मा होनबाय दे रायजो राजाफोर भटखौ सोरनो होयो होदो नोंथांमोनहा थेवबो जोंखौ मिटिंखौल' फोजोबनो होदो ओरै जाहैबाय
बेबायदि बुंनायखाय मिटिंखौ खालामबाय आरोखि मिटिं खालामखांनानै ओइबासिनो रावनिबो मोखाङाव नायाबासिनो ओइबासिनो ब्लड फैबाय दा दिनै बे अबस्था जानानै दं बेसेरा धीरेन बर' सारा जों सानाखैमोन बिथाङा दिनै बे अबस्थायाव गोलैनांगौ होननानै नाथाय दिनै बिथाङा बिपिएफनि खैसाराव गासनफ्लांदों बिपिएफआ गावसिनि राजखान्थियारि लाभालाभनि थाखाय बिथांमोनखौ बायदों आरो बिथांमोना बायजादों आरो जेलानिखि बिथांमोना बे बिटिआर एकर्डखौ खालामजेननानै फैबाय दिल्लीनिफ्राय फैजेननाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन जे बिटिआर एकर्डआव जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरा जुदि मावफुंजायोब्ला बेनो अट'मेटिक बड'लेण्ड जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन चन्दन ब्रह्मआबो बुंदोंमोन दिनै बिराद मोजां मोनसे बेलेन्स एकर्ड जाबाय बे एकर्डनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दं गासैबो समानै जौगानो हासिगोन समानै रैखाथि मोनसिगोन होननानै चन्दन ब्रह्मआबो बुंदोंमोन धीरेन बर' बिथाङाबो बे एखे खोथाखौनो बुंदोंमोन किन्तु फैयै फैयै नुबाय बे बिटिआर एकर्डनि गासै क्रेडिटआ गासै गोग्गानाया सोरनियाव थांखो प्रमद बर'नियाव थांबाय रायजो राजाफ्रा बुजिनानै मोनबाय जे प्रमद बर'नि दैदेननायावसो प्रमद बर'नि जोहैसो बे बिटिआर एकर्डआ जादों ओंखायनो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी सारनियाव बे क्रेडिटआ फैबाय बे क्रेडिटआ थांनाय लोगो लोगो बिथांमोना सानबाय जे बेफोरबायदि जायोब्लाथ' जोङो रायजो राजाफोरनिफ्राय भटखौनो मोननाय नंला बेखायनो जोङो मोनसे खोथा बुंनांसिगोन मोनसे पलिसि लानांसिगोन जे बिटिआर एकर्डखौ रायजो राजाफोरनि गेजेराव जिर' होननानै बुंनांसिगोन दावदै गलासो होननानै बुंनांसिगोन बेवहाय जेबो गैया होननानै बुंनांसिगोन बेबायदि होननानै जायफ्रा बे बिटिआर एकर्डखौ फैजेननाय समाव बिराद मोजां होननानै बुंदोंमोन बे एखे मानसिफ्रानो मा जाहैबाय मास मोनसे 15 दिनसो उनावहाय मिडियानि सिगाङाव बुंलायबाय बिटिआर एकर्डआव जेबो गैया बे बर' रायजो राजाखौ प्रमद बर'आ थगायबाय फोथाय खेबस' खालामबाय ओरैजाय बुंगारलायबाय आरोखि दानिया बिथांमोना बेबायदि बुंनाय लोगो लोगो मा जागारलायबाय ओंखायनो दिनैनि दिनाव आं मा बुंनो नागिरदों बिपिएफआ बेस्राफ्रा देग्लाय गाज्रि ग्रह नांबाय बे ग्रहनिफ्राय बिथांमोना बारग'नो हानाय नंला दा बिथांमोना जेबो गैया होनबाय दं जेबो गैया होनबाय दं ओजोंहाय आरो फारसेथिंजाय बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजाबोगासिनो दङ मावफुंजाबाय थायाखै होनबा रायजो राजा नोंथांमोन बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट बेबो जालांबाय नङा होमबा जे बर' भाषाखौ आसामनि लोगो राव खालामनो नांगौ बेबो मैया जानानै थांबाय सिगाङाव बिथांमोनहा बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि खैसाराव बे बुस्थुखौबो बिथांमोना फाइलाव खोबनानै दोनदोंमोन दिनैनि दिनाव चन्दन ब्रह्मनिफ्राय बे फाइलखौ सिख'ना लाबोनानै आसाम सरकारा सर्बानन्द सनवाल हिमन्त बिश्व शर्मा मोना बेखौबो खालामनानै होगारलायबाय अट'नमास काउन्सिलखौ नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन कमिसनखौबो दानानै होगारलायबाय बाउन्डारि कमिसनखौ गामि सोसननाय गामि दानख'नाय बाउन्डारि बारायनाय बे कमिसनखौबो दानानै होबाय थाबाय ना बिथांमोना जेरैहाय बुंदों बिनि गासिबो उल्था जाबाय दं आरोखि उल्था जाबाय दं उल्था जाबाय दं उल्था जाबाय दं ओंखायनो बुंनाया बिपिएफआव दा ग्रह नांदों माने कर'ना भाइरास नांदों रायजोखौ दा बेबायदि जाबोबाय दं रायजो राजा नोंथांमोन बिनिफ्राय आरो मा जाबावबाय दानिया बे कर'ना भाइरास नांनायखायनो बेस्राया खाफाला मोजां नामा बिश्वजित दैमारि सारा बिश्वजित दैमारि साराबो दाखालि गुवाहाटियाव गावनि बिल्डिंआव गायनानै दोननाय बिराद गिदिर गिदिर फ्लेगखौ गासिबो बिपिएफनि फ्लेगखौ बोख्लायजोबनानै लाबाय जानाय नंला बे जाम्बाफोरजों एबार धंस जासिगोन बिसोरो बे धंस जानायजों धंस जाफाला होननानै फ्लेगखौनो बोख्लायजोबनानै लाबाय आरोखि दा बिथाङा माबा बै राबननि फंबाय बिभीषण बायदि खामानि मावबाय दङ आं मा बुंनो नागिरदों मिथिगौना रायजोखौ बै लंकानि दावहायाव राबनखौ बुथारनो थाखाय राबननि फंबाय बिभीषणआ रामजों लोगो जाखुमादोंमोनलै रामजों लोगो जाखुमानानै
रावणखौ बुथारनो हादोंमोन बे दुथां रावणखौ थिग बेबायदिनो दिनै बिश्वजित दैमारिमोन बायदि जेरावनोखि रावणनि आखल आखुखौ मोजां मोनला बिसोरो बिथांमोन बायदि माखासे बिटिपनि दैदेनगिरिफ्रा बिभीषण जानानै दिनै खामानि मावखुमागासिनो दङ बेखायनो रावणआ देग्लाय थैखाथारगोन रायजोफोर निश्चित भाबै रावबो हमथानो हाया बेखौ मानोना जों गासै रायजो राजायानो दिनै बेखौ लुबैदों नङा होमबा जों रायजो राजाफ्रा दिनै दाजाब दानख' खालामदों हिसाब खिताब खालामदों 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बिटिसिआव सरकार सालायबाय 17 बोसोरनि उनाव जों रायजो राजाफ्रा मा मोनखो मा मोननो हादिया मा मोननांगौ दंमोन जोङो दिनै दाजाब दानख' खालामदों दाजाब दानख' खालामनायनि उनाव नुबाय बे बिपिएफ सरकारा 17 बोसोराव जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ सुसिनानै जाबोदों जब कार्डनि नामाव न'नि आइडिनि मुङाव साख्रिनि मुङाव दा बेखायनो जों रायजो राजाफ्रा बयबो सिन्था खालामदों दिनै जोङो मोनसे गोदान एकर्ड लानानै फैबाय बिटिआर एकर्ड जाय एकर्डनि गेजेरजों दिनै जों गोबां मोननो हाबाय आरो बे एकर्डखौ जोङो दिनैनि दिनाव 17 बोसोर जाय पार्टिया सरकार जालायनानै फेलें जालांबाय फैलार जालांबाय बेबायदि मानसिफोरनो बेबायदि पार्टिनो जों दिनैनि दिनाव बे बिटिआरखौ नागारनानै होआ होननानै जोंनि गोबां रायजो राजा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा दिनै सिन्था खालामदों बे बिटिआर एकर्डखौ जायफ्रा सिगनेटरि जानानै फैबाय जायफ्रा बेवहाय सहि होबाय बै सहि होग्राफ्रानो बे बिटिआरआव सिफ जानानै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननानै दिनै गोबां साननो हनो रोंनाय लेखा गोरों मानसिफ्रा बे खोथाखौ सिन्था खालामदों मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफफ्रा बे 17 बोसोराव दिनै बिटिसिनि बै दफाफोरखौनो मावफुंजोबनो हायाखै आरो बे 17 बोसोराव दिनै बे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि केडार एक्स बिएलटिफोरखौनो दिनै बिथाङा संस्थापन होजोबनो हायाखै दा बेखायनो जायफोर एनडिबि बिथांमोना मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हादों जायफोर रायजो राजा जायफोर साननो हनो रोंनाय मानसिफोर दङ बिथांमोना गासिबो नैबे मोनसे खोथाखौनो सिन्था खालामदों बे बिटिआरखौ जोङो सासे मोजां मानसिनो सासे मोजां दैदेनगिरिनो मोनसे मोजां पार्टिनो सालायनो थाखाय जों खाबु होनोसै बेबायदि खोथाखौ बयबो सिन्था खालामदों जोंथ' दिनै नुदों बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो गोनांबा जोंनो सासे क्वालिटि लिडार नांगोन सासे एडुकेटेड लिडार नांगोन सासे सेन्टिमेन्ट गोनां लिडार नांगोन दिनै जों बिथांमोननि गेजेराव नुदों बै जायफ्रा एग्रिमेन्ट खालामनानै फैबाय जायफ्रा सिगनेटरि जानानै फैबाय बे बिथांमोननि गेजेरनि बिथां प्रमद बर' सारा जायखौनोखि दिनैनि दिनाव नरेन्द्र मदियाबो गनायो जायखौ दिनै अमित शाह मोनहा गनायो जायखौ दिनै नेसनेल लेभेलाव नेसनेल पलिटिकेल पार्टिनि गासै दैदेनगिरि बिथांमोना गनायो मानिनो गोनां जादों बिथां बायदि सासे दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनो बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि खाबु होनांगौ होननानै दिनै जायफोर रायजो राजाफ्रा मोजां सिन्था खालामदों जायफ्रा बुजिनो हादों दिनै प्रमद बर' बिथांखौ बिनि दायित्वखौ लानांगौ होननानै बयबो सिन्था खालामदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो गोरों गोरा मानसिफ्रा दिनै दुलाराय नैबे बिटिसिआवनो परिबर्तन जाहोनांगौनि सोलायहोनांगौनि थाखाय दिनै खामानि मावबाय दङ मोनसे समावहाय जों बर'फोरा जेब्लानोखि 2015 सनावहाय नैबे इउपिपिएलआ पिसिडिआर हिसाबै दंमोन जों बर'फ्रा मा खालामदोंमोन बै पिसिडिआरनो 70% भट होआखैमोन खालि 30% बर'फोरनो भट होदोंमोन आरो 2015 सनाव बे पिसिडिआर एबा दानि इउपिपिएलआ बे 30% बर'फोरनि भटखौ मोननो हादोंमोन आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि बिथांमोना भट मोननो हायाखैमोन बे पिसिडिआरनि केन्डिडेटफ्रा बेबायदि भट मोननो हायाखैमोन किन्तु दिनैनि दिनावहाय गासै रायजो राजाफ्रानो जिहेतु मोनसे परिबर्तनखौ लुबैबाय मोनसे सोलायनायखौ लुबैबाय दिनैनि दिनावहाय बे इउपिपिएल हान्जाया 80% बै बर'फ्रा इउपिपिएल हान्जानो भट होनो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन आंथ' दहायनो बुंदों दिनै 80% बर'फ्रानो इउपिपिएलनो भट होनो थांबाय दङ मोनसे समाव बे इउपिपिएल हान्जाया बर'फोरनि गोबां गामियाव हाबनो हायामोन बर'फोरनि गोबां जायगायाव थांनो हायामोन बे समावबो बे पिसिडिआर हिसाबै इलेक्सन गेलेनायाव 7टा समस्थियाव देरहानो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन दा दिनैनि दिनावहाय
जोंखौ रायजो राजाफ्रा बे इउपिपिएल हान्जाखौ रायजो राजाफ्रानो लेंहरदों रायजो राजाफ्रानो बुंदों जे देग्लाय जोंबो परिबर्तनाव थानोसै सोलायनायजोंनो जोंबो थानोसै गतिके नोंथांमोना जोंनि गामियावबो फैदो जोंनि ओनसोलावबो केम्पिं खालामफैदो होननानै दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रानो लेंहरदों दा बेखायनो दिनैनि दिनाव जों नुनो मोनबाय बिटिसि ओनसोलाव जेसेबांखिनि बर'फोर गामि दं बैफोर गामिफ्राव दिनै बिपिएफ हिसाबै न'खरब्रै न'खरबा 10-15 गिरिल'सै दा गतिके रायजो राजा नोंथांमोन दिनैनि दिनाव बे इउपिपिएल हान्जाखौ फेजेननो हानाय बिटिसिआव कुनु शक्ति गैया कुनु पावार गैया दिनैनि दिनाव इउपिपिएल हान्जायानो सरकार दानो थांबाय दं बियो रोखा जाबाय दिनै आङो नोंथांमोननि समस्थियाव फैदों सिगाङावबो फैखांबाय उदालगुरि हिसाबै आङो दिनैजों खनबायानो जाबाय खोमा खनबा सयबारसो जाबाय नोंथांमोननि उदालगुरि जिल्लायावबो गिदिंजोब्बाय जेसेबां समस्थिफोर दं क'क्राझाराव जेसेबां समस्थिफोर दं बेफोरावबो गिदिंबाय बाक्सायाव जेसेबां समस्ति दं बेयाव गिदिंबाय चिराङाव जेसेबांखिनि समस्थिफोर दं बेवहाय गिदिंबाय रायजो राजाफोरजों मत बिनिमय खालामबाय रायजोफोरजों रायलायबाय दिनै बुजिनो हाबाय दिनैनि दिनाव ओरैबायदि रोखा जानानै दं रायजो राजा नोंथांमोन जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समस्ति दं बे 11टा समस्तिनिनो बिपिएफआ दिनै ओरैबायदि अबस्थायाव दङ जे बिपिएफआ बबे मोनसे समस्तियाव देरहागोन बे बाक्सा जिल्लायाव जों दासिमबो नागिरनानै मोनाखै जोङो इउपिपिएल हिसाबै किन्तु दिनैनि दिनावहाय 6टानिफ्राय 7टा समस्तियाव देरहागोना रोखा जानानै दं जोंनि बाक्सा जिल्लायाव बेखौ रावबो हमथानो हाया थिग बेबायदिनो नोंथांमोननि उदालगुरि जिल्लानि खोथायाबो नोंथांमोना निश्चित भाबै आंनिख्रुइ साबसिन मोनथिनो हागौ नोंथांमोननि समस्तिनि खोथाखौ नोंथांमोननि उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो समस्तियावबो आं गिदिंबाय दाखालि माबायावबो फैदोंमोन रौता समस्तियाव फैदोंमोन रौतायाव जेब्ला आंनि सिगां रौतायाव आं फैनायनि सिगां बेवहाय हाग्रामा महिलारिया फैदोंमोन बे समाव आं बहा दंमोन भेरगाव समस्तियाव दंमोन आङो हाग्रामा महिलारिया रौतायाव दंमोन मोनसे मिटिं खालामदोंमोन बेवहाय मा जाबाय माने हाग्रामा महिलारिया ओरैजाय रायजोफोर गाव जि मिटिंआव थाङो बे मिटिंआव जुदि मानसि खम जायोब्लाथाय बै ब्लकनि डिस्ट्रिक्टनि लिडारफोरखौ थिगसे बुयोनो हाग्रामाया मानसि खम जाबाथाय ओमफ्राय केन्डिडेटखौ फायखानायाव सोनानै दोनो आरोखि दा जोंना रुजु गोरा मोसाहारि सारा फायखानायाव सोजागोन रखम मानसि खम जाबा दा ओंखायनो मा जाबाय दाथ' हाग्रामाया थांबाय मानसिखौथ' खालामथारनांगोन दा मानसिया बहानिफ्राय फैगोन दिनैनि दिनाव 90% बर'फ्रा निलुत स्वर्गियारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जादों रौता समस्तियाव 90% बर'फ्रानो बिनि उनावहाय मुस्लिमफोर दङ सेकेन्ड लार्जेस्ट माने पपुलेसन बिसिनि माबाया मुस्लिमफोरनिया बर'फोरनि उनावनो बे मुसलमानफोरनिनो 70%आ दिनै निलुत स्वर्गियारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ गतिके बिसोरनि मिटिंआव सोर थांगोन दा ओंखायनो मा खालामबाय बै बाथासिफोरनिफ्राय बिटिसिनि बायजो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा बिटिसिनि बायजो बाथासिफोरनिफ्राय मानसि लानानै फैबाय नोंथांमोननि धनस्रि समस्तिनिफ्रायबो मानसि लानानै थांबाय हाजिरा होगोन होननानै बेलेग बेलेग समस्तिनिफ्राय लानानै थांदों बेबायदिनो मानसिफोरखौ ज' खालामबाय 5000सो हाग्रामा सारा बिराद खुसि जाबाय खुसिजों 8 लाख ना मा होलांबायनो लिडारफोरनो दा हाग्रामा सारा थांबाय खुसि जानानै लिडारफ्रा 8 लाखखौ मोनबाय 8 लाखखौ जै मोनबाय गावस्रा खारखुमानानै थांखाबाय बहाबा रानिखुमाखौसो ना माखौ गावसोरसो मिथिगौ आरो दाना जायफोरा हाजिरायाव लाबोजानाय रायजो राजाफोर बिथांमोना नागिरबाय लिडारफ्रा बोरो जोंखौथ' 250 थाखा होना हाजिरा लाबोदोंमोन जोंनि हाजिराया बोरो नागिरबाय रावबो गैलिया खारखुमा जोब्बाय फैसाखौ लानानै फैसाखौथ' मोनाखिसै रायजोफ्रा मिटिंसालिनिफ्रायनो बिपिएफ मुर्दाबाद होलांबाय दिनै बेबायदि अबस्था जानानै दङ दिनै नोंथांमोननि गोबां जायगाफ्राव उदालगुरि जिल्लानि गोबां समस्तिनि गोबां गामिफ्राव बिपिएफ हान्जाया केम्पिं खालामनो होजायाखै गोबां जायगायाव होखारहरजादों बेनिखायनो मा खालामबाय बै बोजोबनि लिडारफोरखौ सोरबा रैमालि मोसाहारि ना मा दंनो बिसोरखौबो केम्पिं खालामनो होबाय फेसबुकाव नुदों बिसोरबो होसो जालायबाय रायजोफोरजों मदिबुरि समस्तियाव ना मा होनो भकतपारा ना मा बेवहायबो होसो जालायबाय बिसोरो दिनै बे अबस्था जानानै दं नोंथांमोननि उदालगुरि जिल्लायावबो
दा ओंखायनो दिनैनि दिनाव बे अदालगुरियावबो नोंथांमोननि अदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो 10टा समस्तिनिनो 6टानिफ्राय 7टा समस्तियाव देरहागोना दिनैनि दिनाव रोखा जानानै दं रायजो राजा नोंथांमोन 100% जानानै दङ रावबो हमथानो हालिया बेबायदिनो चिरां जिल्लायाव 7टा समस्ति दं चिरां जिल्लायाव 7टानिनो 7टाबो समस्तियाव दिनैनि दिनाव इउपिपिएलआ देरहागोन आरो रोखा जाबाय सेन्चुरि मारिगोन रायजोबो खाम्फा बरगयारियाल' देरहादोंमोन 2015 सनाव खाम्फा बरगयारिया बेबो बेबायदिनो थगाय थसि लाइट खोमोरनानै बहाबा रिजेक्ट जानायफोरखौ बुथुमलाबायनानै 38 खानाव देरहादोंमोन मात्र 38 खानाव दा दिनैनि दिनावहाय बे समस्तियाव हाग्रा माबाया खाम्फा बरगयारियाबो जेनगोना रोखा जाखाबाय ओंखायनो चिराङाव 7टानिनो 7टाबो समस्तियाव इउपिपिएलआ देरहागोना रोखा जाबाय जों होनदोंमोन चिरांनि लिडारफोरखौ मोनसेयाव देरहानाय नङा खोमालै होननानै मोनसेयाव देरहानाय नङा खोमा होननायनि जोंखौनो बुनो नागिरदोंमोन बिसोरो आहाग्ला गोजा दे नोंस्रालाय इसेबां कनफिडेन्स दंबालाय माथो 7टायावबो देरहागोननो दा बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन देरहागोन रायजोफोर एबार चिरांनिख्रुइबो बाक्सानिख्रुइबो अदालगुरिनिख्रुइबो बांसिन देरहागोन दिनैनि दिनावहाय क'क्राझाराव 8टा समस्तियाव देरहागोना 100% कनफार्म जानानै दङ दा बेबायदिनो इउपिपिएल दोलोआ 27टानिफ्राय 30-32टासो समस्तियाव देरहानानै सरकार दागोना दिनैनि दिनावहाय रोखा जानानै दङ बेखौ रावबो हमथानो हाया नोंथांमोना साननो हागौ बै फैले सिनेमानिसो डायलग होदों होननानै सिनेमानि डायलग नङा रायजो राजा नोंथांमोन आं दिनै नोंथांमोनजों सिनेमानि एक्टर जानानै रायलायनो फैयाखै इउपिपिएल हान्जानि सासे बिबानगिरि महरै राजखान्थिनि सासे दैदेनगिरि महरैसो आं नोंथांमोनजों रायलायदों खिन्थु नैबेखौबो गोसोआव लाखि इंराजियाव मोनसे बाथ्रा दङ इन पलिटिक्स 2+2 डाज नट मेक 4 होननानै बुंदों राजखान्थियाव नैजों नै दाजाबनानै 4 जायानोलै ओंखायनो बुंजोबनायखौबो लानो नाङा नोंथांमोनाबो एसे स्टाडि खालामनानै नायबानो जाबाय साननानै नायबानो जाबाय खिन्थु जोङो रायजो राजाफोरखौ इसेबांखिनिसिम थगायनो सानाखै दिनैनि दिनाव बे डायलगा बि5नियावसो सोलियो मिथिबाय नैजों नै दाजाबनानै 4 जाया होननाया बि5नि राजखान्थियावसो सोलियो दिनैनि दिनाव 17 बोसोराव जोंनि रायजो राजाफोरखौ बै जाम्बा जाम्बिखौ बेबायदिनो थगायबोबाय नैजों नै दाजाबनानै बिथांमोना 8 खालामबोबाय 4जों 4 दाजाबनानै बिथांमोना 20 खालामबोबाय जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ थगायबोबाय जब कार्डनि नामाव जब कार्डआ आंनि न'खरावनो जादों आंनि फंबायनियाव जब कार्ड दङ आं मोनथियामोन जब कार्ड दङ होननानै मानोना जोंहा जब कार्ड मोननो हानाय जोंहा माबा गैया जयगथा गैया जोंहा माहाजोन नालाय जोंहा बिफाया मास्टार दा आं टेबोल सायाव नुबाय सानसेखालि जब कार्डखौ ओंखायनो बुंबाय बे जब कार्डखौ बहानिफ्राय मोननाय नोङो मेम्बारा होदोंलै जाहैबाय मेम्बारा होबानो लायो नामा बे जब कार्डआ जाहैबाय गोरिब गुन्द्रा खामानि गैयि मानसिफोरनि थाखायसो मानो लानांगौ नोंलाय फैसाया हाबगोन ना हाबा होनना सोंबाय आङो फैसाया हाबदोंमोन माने माथो जाखो बेसेबां हाबदोंमोन 1100 हाबदोंमोनलै मेम्बारा फैनानै 800 लानानै थांबाय मेम्बारा 800खौ लानानै थांफिनबायनो मेम्बारनो फन खालामबाय आङो फनखौ रिसिभ खालामा 80 बारसो खालामदों आङो लास्टआव सुइच अफ खालामनानै दोनबाय माने आंखौ बिराद गिखायो जायगायाव रायजोफोर हाब आसोलासो फन हरदोंलै फैला गरमारि जाबाय खोमा सुइच अफ खालामनानै दोनबाय लास्टआव दा दिनै बे अबस्था जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरखौ बेबायदिनो थगायबोदों गोबां जायगाफ्राव मा खालामदों बेबायदिनो बे जब कार्डनि फैसाया हाबोब्ला बे बिपिएफनि बै मेम्बार पिसिडिसिनि चेयारमेनफ्रा फैनानै बै जब कार्ड जायफोर माने लेबारफोर बिसोरनि फैसाखौ न' फैनानै खांथुमनानैसो लानानै थाङो दिनै बे अबस्था जानानै दं नोंथांमोननि अदालगुरि जिल्लायावनो बै भेरगाव समस्तियाव दाखालि जेला जोङो रायलायफैदोंमोन रायजो राजाफोरजों अब्ला रायजो राजाफ्रा बुंबाय सार जोंनियाव जब कार्डआव फैसा हाबो 1500 2000 हाबो बेबायदि फैसा हाबोब्लाथाय जोंखौ बुथुमना लाना थांनानै गारि भारा लानानै बेंकआव लानानै थाङो
बेंकनिफ्राय 1500 हाबोब्ला फैसाखौ दिहुननो होनानै 1200खौ गावसोर लानानै बेंकआव फैनायनि हाजिरा हिसाबैसो जोंनो 300 थाखा होयो होननानै बुंबाय बेबायदि नोंथांमोननि जायगायाव जादोंना जायाखै मोनथिया जादों दा जोंनियाबो मा जाबाय हिनजावफ्रा बै मेम्बारफ्रा ओरैजाय बुंफैयो फैसाखौ होआब्ला फैगौनिफ्राय नोंनियाव सोनानै होला जों फैसा होननानै बुंफैयो नंगौना रायजोफोर दा बेखौनो गिनानै नोंसोरबो ज्राव हरलायबाय दिनै बे अबस्था जानानै दङ बे जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ बिथांमोना बिदिनो थगायबोबाय दं ओजोंहाय चेयारमेनना गावनिबो जब कार्ड दङ हिनजावनिबो जब कार्ड दं फिसाजोनिबो जब कार्ड दं फिसालानिबो जब कार्ड दं गांब्रै गांबा जब कार्ड दं बिसोरनियाव खामानि मावाब्लाबो गावसिनाव फैसाया हाबबाय थायो दिनै बे अबस्था जानानै दङ जायनि थाखाय जों रायजो राजाफ्रा दिनै बेफोरनिफ्राय उदां जानो लुबैदों आरो बेफोरनिफ्राय उदां जानो गोनांबा रायजो राजा नोंथांमोन जोंनो सोलायनाय नांगोन परिबर्तन नांगोन मोनसे गोदान सरकार जोंनो लाबोनो नांगोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आरो बेबायदिनो न'नि आइडिनि बेलायाव दहाय एसे बुंलांखांबाय नोंथांमोननि केन्डिडेटआ न'नि आइडिनि बेलायावबो जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ बे 17 बोसोराव बिथांमोना थगायबोदोङो न'नि आइडिनि मुङाव फैसा लादोङो 2000 3000 4000 5000 गाहाम गोरिब गुन्द्राफ्रा बेस्राफोर सोरबा अमा देरफुनायखौनो फाननानै हरबाय सोरबा सोरनावबा सुद लाबाय सोरनावबा हा बन्दक होबाय न' मोनोबालाय माथो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन किन्तु मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि बे 17 बोसोराव बे बिपिएफआ बा बिटिसि सरकारा कुनुदिन न'नि आइडि होफेराखै मानोना बिटिसिनि बियो आसनि नङा बिपिएफनि बियो आसनि नङा बेयो जोंनि भारत सरकारनिसो मोनसे आसनि सिगां IAY होननानै बुङोमोन IAY समाव जोंखौ ओरैबायदि थगायबोदोङो बै बिपिएफफ्रा PCDCनि चेयारमेनफ्रा खारन बे समावहाय खोब माबा नङामोन कंग्रेस सरकार थानाय समावहाय बेफोरनि सायाव बांद्राय नोजोर होआमोन सरकारा ओंखायनो मा खालामदोंमोन सोरबा लाइस्रि बसुमतारीनि न'खौ सोरबा बिबारी नार्जारीनो लुनानै हैदोंमोन सोरबा बिस्तिराम ब्रह्मनि न'खौ चेयारमेनआ लुना होआबासिनो दिहुननानै गावसोर फैसाखौ लादोंमोन बेबायदि खालामदोंमोन IAY नि दिनाव किन्तु नै दिनैनि दिनावहाय नैबे PMAY बे PMAY जाफैबाय बियो दा नङा IAY होनलिया PMAY होननानै बुङो बे PMAY न'नि बेलायावहाय दिनैनि दिनाव बिथांमोना रावखौबो बेबायदि उल्टां फाल्टां खालामनो हाया किन्तु दाखालि बावै बै आधार कार्ड लिंक खालामनायनि मुङावबो जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ बिथांमोना थगायफैबाय बिथांमोना बुंफैबाय जे जोंनो बिपिएफनो भट होयोब्लासो आधार कार्डआ लिंक जागोन बिपिएफनो भट होयोब्लासो न'नि आइडिखौ मोनगोन होननानै बुंदोङो आरो बे आधार कार्ड लिंक खालामनायनि मुङाव बिथांमोना 100 200 300 थाखाबो खांदोङो नंगौना नङा रायजोफोर बेबायदिबो खालामदोङो किन्तु मोनसे खोथाखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां आं दहायनो बुंदोङो बियो बिपिएफनि आसनि नङा बिटिसि सरकारनि आसनि नङा बियो भारत सरकारनिसो मोनसे आसनि भारत सरकारा सिन्था खालामदोङो 2022 सननि गेजेराव जेसेबांखिनि न' गैयै मानसिफोर दङ गोरिब गुन्द्राफोर दं बिथांमोन गासैनोबो न' लुनानै होनो नागिरदोङो भारत सरकारा बे 2022 सननि गेजेराव ओंखायनो जोंखौ मा खालामदोंमोन 2011 सनाव जों गोसोआव थानाय हिसाबै नङा होमबा 2011 सनाव जोंनियाव मोनसे सेन्सास खालामदोंमोन जायखौ जों इक'नमिक सेन्सास होननानै बुङो बै मास्टारफ्रा जे खालामफैयो नोंसानाव साइकेल दंना गैया नोंसानाव दंखल दंना गैया फायखाना दंना गैया नोंसानि न'आ माबायदि बेबायदिनो जोंनाव मोनसे सेन्सास खालामफैदों नङा होमबा बे सेन्सास हिसाबै जोंनि लिस्टआ भारत सरकारनि आखायाव दङ आरो बे लिस्ट हिसाबैनो दिनैनि दिनाव बै दुखिया मानसिफोरनो बे PMAY न'नि आइडिखौ हरदोङो दा दिनैनि दिनाव मा खालामनो नागिरदों जिहेतु जोंनि बयनिबो आखायाव इन्टारनेट दंसै नालाय जाहाथे रावबो थगायनो हाया रावनिबो न'खौ उल्टां फाल्टां खालामनो हाया ओंखायनो मा खालामनो नागिरदों भारत सरकारा बै मानसिनि नामजों बिनि आधार कार्डजों लिंक खालामनानै होनो नागिरदों आधार कार्डखौ लिंक खालामनानै होनो नागिरदों जोंनि मेगनखौ लाखादों जोंनि आखाइखौबो लाखादों नङा होमबा बे बिबारियानो बेखौ जों सिनायनो हागोन बिनि उनावहाय बिनि उनाव मा खालामगोन बेखौ जिअ टेग खालामबावगोन सेटेलाइटजों नायबावगोन बे मानसिया बे जायगानि नोंमारगोना नोंमारा
बिनि न'आ बेयाव नोंमारगोना नोंमारा बिना बेबायदि नोंमारगोना नोंमारा बेफोर गासै डिटेल्सखौ मोनखांनायनि उनावसो न'नि आइडिया जानानै फैगोन दिनै बेखौनो बिपिएफफ्रा आरोबाव जोंखौ थगायनानै बुंबावदों गोरिब गुन्द्राफोरखौ थगायनानै बुंबावदों जे बिपिएफनो भट होयोब्लासो बै आधार कार्डआ लिंक जागोन न'नि आइडिया मोनगोन होननानै बेबायदि नङा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जों दिनैनि दिनावहाय रावबो थगायजानो नांलिया जों थगायजाबोबाय 17 बोसोरानो आरोबाव जों थगायजानो लुबैयाखै नोंथांमोना जायफ्रा आधार कार्ड मोनबाय बिथांमोना ब्लक अफिसाव थांनानै लिंक खालामो नङाब्ला जिआरएसखौ गामियावनो लेंहर गामिनि एलपि स्कुलावनो लेंहर गामिनि एलपि स्कुलाव लेंहरनानै बेयावनो बै आधार कार्डखौ लिंक खालामबानो जाबाय जोङो थगायजानो नाङा रायजो राजा नोंथांमोन बिनि उनावहाय जोङो सिन्था खालामदों इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथाङा जोङो मोनसे डिजाइन खालामदों मोनसे कनसेप्ट लादों बे 2022 सननि गेजेरावहाय जायफ्रा न'नि आइडि मोननो हायाखिसै जायफोर गोरिब गुन्द्राफ्रा न' मोनाखिसै बिथांमोन साफ्रोमनोबो जोङो बड'लेण्ड आवास योजना मुंनि आसनिनि गेजेरजों साफ्रोमनोबो जों न' लुनानै होनो नागिरदों इउपिपिएलआ सरकाराव फैनायनि उनावहाय दहाय एसे सिगाङाव बुंलांबाय साननैसो उनाव फर्म सफैगोन नोंथांमोननियाव सफैथ'वाखै खोमा बै फर्मजों जोङो मोनसे सार्भे खालामनो नागिरदों सोर सोर न' मोनि दङ सोर सोर गोरिब गुन्द्राया न' मोनि दं सोर सोर जब कार्ड मोनि दङ जब कार्ड मोननायनि उनावबो सोर सोर माने जब कार्डआ दासिमबो आखायाव गैया सोर सोरनि जब कार्डखौ मेम्बार चेयारमेनफ्रा लाखिनानै दोनदों सोर सोरहा रेशन कार्ड गैया बेफोरखौ जोङो सार्भे खालामनो नागिरदों आरो सार्भे खालामनायनि उनावहाय मा खालामनो नागिरदों बैखौ जायफ्रा न' मोनाखिसै न'नि आइडि मोननो हायाखिसै बिसोरो जाहाथे खनसेनो मोनजोबनो हायो जोंनो लिरेट थिरेट मानो लुना होबाय थानो 2 बोसोरनि गेजेरावनो जोंनो लुना होनांगौ होननानै सेन्ट्रेल सरकारखौ जोङो नारसिनहैनो नागिरदों बिथांमोना बुंहरदों नोंथांमोना सार्भे खालामनानै लाबो सोर सोर न'नि आइडि मोननो हायि दङ जोङो 2 बोसोरनि गेजेरावनो गासिबो न' आइडि मोननो हायिफोर माबा न'नि आइडिखौ हरनानै जोङो लुनानै होजोबगोन होननानै बुंदों दा बेखौ जोङो इउपिपिएल दोलोआ सार्भे खालामनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन बेखौनो बिपिएफनि मानसिफ्रा बुंगोन इउपिपिएलआ रायजो राजाफोरखौ थगायनो फैदों न'नि आइडि होगोन होननानै फर्म फिलआप खालामनो होदों होननानै बुंफैगोन नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेयो जों इउपिपिएलआ होनो होननानै बुङाखै न'खौ जों बुंदों बै भारत सरकारनि पिएमएवाइनि न'खौनो जाहाथे जायफ्रा दासिमबो मोननो हायाखै बिसोरनि न'खौ खेबसेनो लुनानै होयो बिनि थाखायसो जोङो सार्भे खालामनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन